नोंनि गुंग्रायानो आंनि गाइखेर दाखा नोंनि हागा दैयानो आंनि मिस्टि बिदै बेसे गोसा सान्दुङाव सोलाबाखैलै मानसिया थेखा गोलैयाखै नङा माथोब्रा मा जाखाबायदों थुलि बै बैसाङाव जिरायना रायलायहैदिनि मा जाखाबायदों जिराया माथो जिरायसै आसा सिख्लाय आंनाथ' खावलाया हख्रेबख्रेब जालांथारबायलै हा मा जाबावनांगौ जाखो मा जादों आंना हख्रेबख्रेब जायाखैलै दासो एसे बोख्रेबहांदों हाब आंना मुसे नोंना मोनसे बोरै जाबावनांगौ जाखोब्रा बेफोर नोंना जुदा आंना आलादाब्रा बेफोर जेबो अरजाया आच्छा दावखुमै मोनसे बाथ्रा जाबायना जेन'बा नोङो हिनजाव गोदान आंजों हाबा जागोदान अब्ला नों आंजों माबायदि रायज्लायजेननांगौ मिथिगौ नोङो मोखांसो मान सावगोन बेबायदि जायो नामा बिदिब्लालाय बबे फाग्लि हिनजाव गोदाना नोंजों फैनांगौ जाखो हा माबोरैथो बिदिबालाय हरै मोखां जाना उन्दु आं फोरोंनां दे बिदिबालाय दे दासो जादोंब्रा दानिया हौवा गोदाना हिनजाव गोदानाव सोंनोसै नै नों खुसेंग्राखौ जागोन ना जाया बुंदो जायो गोथाव मोनथारो आङो नै नोंसिनिथिं साम' दङना गैया दङ जोंनिथिं मेल्ला साम' दङ साम' लादाय साम' खहे साम' खेंख्रि आरो साम' गोलाव आं गोथाव मोनथारो नै नोंसिनिथिं एन्जर एंगिनि दङना गैया बुंनाय दङ जोंनिथिं मेल्ला एन्जर दङ जोंना आफाया एन्जर लायोब्ला एन्जर गिदिर मोनाब्ला एन्जर एंगिनिखौनो लाबोयो आंबो जायो गोथाव मोनथारो आङो नै नोंसिनिथिं आंग्रोमोन्दा मोदाय ओंखारोना ओंखारा आं ओरैसोलै नङालै गिना दा गिलै आं ओरैसो हगारलै बाजाबावैसो नोंसोर मा जादों आलिखौनो फैनाया बिदि सब समाय खेलाजोंनो दिन थांग्रा नोंसोर दिनैनिफ्राय आंनाव थानो मोनला ओंखारलां थब्लाय लानानै 아유 맞았지. 엄마가 나는 그러면지. बिदिब्ला नोंसोरनिया रां बहाय गैयाबा बिबारखौ बारनो माला खारदोंबो साला हासारफ्रा माहाजोनाव थाबाय थायोलै आं मोनथिया न'आव थांबा सानैबो जोंनाव आलासि जानांगोन दे नों थांदोल' बे फिसाखौ थाबाव नामाब्रा आगैथरलि नोंबो थांदो बाय बाय आगैथरलि बाय बाय आदामोन बाय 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 बिसोर सानैखौनो सासे नङा सासे बरायनानै लायाब्ला आं मालाय सोरखौ मोनबावनो खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया